खुलुमबाय लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायनाय थाबाय लोगोफोरखौ दिनै नायलांदो आंनि भिडिअखौ आं दिनै थाइजौ जानायनि सिजोना फैलायबाय नालाय थाइजौ जानो नागिरदों आरोना लोगोफोर मोजाङै मोजां नायलांदो लोगोफोर जाय आंखौ मोजां मोनो सापर्ट खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो लाइक एन्ड शेयार खालाम आरोना लोगोफोर दा आं इउटुबार गोदानसो आरोना मोजाङै मोजां नोंसोरो आंखौ आगबारायगोन होननानै आं आसा खालामो ना लोगोफोरखौ दिनै माथो होननो आं बारा रायलायनोबो रोङा बारा टेलेन्टेडबो नङा आरोना दिनै आं भिडिअ लाबोनो नागिरदों थाइजौ जानाय भिडिअ लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर थाइजौआ नै आरो नै बानलु आरो रेड चिलि आरोना बानलु सिब्र'नि नै नायलांबाय थादो लोगोफोर नै लोगोफोर थाइजौ जानो नागिरदों आरोना नै बानलु आरोना नै बानलु बेनोसै आरोना लोगोफोर नै बानलुआ प्लेनसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो नै थुफ्लेबाय नै आखाइजोंनो आं नै थुफ्लेबाय आरोना लोगोफोर नै नायलांबाय थादो थुफ्लेबाय नै हा गोथाव मोदोमलायदों आरोना थाइजौ जानोसै आरो आं दा नै लोगोफोर गोथावखा माने lùi kuli còn là lấy cái Master Green. Này लोगोफोर फिनिश जाबाय आरो दासो सिजन गोदान थाइजौ जादों आरोना लोगोफोर जोब्बाय आरोना जाबावनो नंलायदोंमोन नै गैला माथो खालामबावनो बानलुआ फिनिशनि बानलुखौनो जाबाय आं लोगो दावनानै लोगो स' बिदिनो नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जाय मोजां मोनो लोगोफोर नायलांबाय थादो आरोना